फरेस्ट डिपार्टमेन्टआ गावनि दायखौ दोनखोमानो थाखाय दिनै माने फरेस्ट डिपार्टमेन्ट गावदों होनना बुंलाबायनाय बेथ' जाखाथारा नंखाथारा रावबो बिसास खालामा बेखौ बे बानायनाय बे गावखौ डिफेन्ड खालामनो थाखाय बानायनाय दा एथ' जुदि हिर'ब्ला बे बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ एथ' हिर'ब्ला नोंसोरो थाख्लायाव ना बेसोरखौ गावथारबाय हेमन्थआव गावथारबाय बिना दफ्राव बेथ' प्रमान जाबायना बेनो नोंसोरनि हिर'इक माने माबाया फरेस्ट डिपार्टमेन्ट माने फरेस्टखौ रैखा खालामग्रा फरेस्ट डिपार्टमेन्टनि खामानिया बेनो हिर' बिसोरो हरै मा जाखो थांनाय 17 तारिखनि फेब्रुवारियाव बे रुनिकाटा बे मानेखौ फरेस्ट डिपार्टमेन्ट फरेस्ट अफिसखौ एखे दोले बोले फैनानै सावफैबाय सिलाय रोगालायनानै एखे सिलायखौ लानानै थांबाय सावबाय बहा दंमोन बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि हिर'आ खिन्थु बिराद हिर'ना बहा दंमोन मानो जेबो खालामहादिया सोर गावथारखो सोरनि सायाव मानो एक्सन लाखो बोरो माथो नायगार एखे मटर बुख्रुबदों अफिसखौ बुख्रुबदों अफिसखौ लुट खालामना लांदों सिलाय सावदों सेस माने रुनिकाटा फरेस्ट अफिसा धंस मा खालामदों बोरो माबा मोनसे खालामहादों माबा मोनसे जादों दा दिनै गावनि फिसा बर' फिसाखौबा एखे दाय होयै गावथारनाय गावनि बर' फिसाखौबा एनकरेज खालामदोंसो हाग्रायाव थानो मोना सिगियो बिरादनो बर' फिसाखौबा बर' फिसाखौ होखारनो नागिरो खिन्थु बे हाग्रायाव जे एथ' मानसि दिनै हाबनानै दं बे बाहेरानिफ्राय दिनै माने झारखन्ड थारखन्डनिफ्राय हाबनानै थाफैनाय झारखन्डआव थानो जायगा गैला बेयाव इन्डास्ट्रि खुलिनाय मानाय जायगा एखे रानसाव जायगा आरो मावबादिनि उपद्रुब बे मावबादिनि उपद्रुबाव पुलिस मिलिटारि उपद्रुबाव दिनै थानो हायैनि गोबां मानसिया बेयाव खारनानै थाफैबाय दा गोबां मानसि असिनाखि मानसि दं बेयाव भाषाबो रोङा जोंनि माने बे जायगानि भाषाजों मिलाया हाबनानै दंफैयो बिसोरखौ माबा मोनसे खालामदों थांनाय 17 तारिखनि जायनाखि घटना फरेस्ट बुथुमनाय बिनि उननिफ्राय कत' रायजो राजाफ्रा बुंदोंमोन जोंबो बुंदोंमोन जेसेबां इलिगेल भाबै बाहेरनिफ्राय हाबनाय थाबाय दं बिसोर आइडेन्टिफाइ खालाम बेखौ अनेक थाबनो आइडेन्टिफाइ खालामनाय सिनाक्थ खालामनाय बिसोरखौ थाबनो इभिसन खालाम होखार होनना बुंदोंमोन मा खालामदों बोरो मा खालामखो मा मोनसे खालामदों जेबोथ' खालामाखै बरंस बिसोरनो ना हा होनोसो बेस्थ' दा हासो नांगौ बिसोरनो हासो नांगौ बेनो जाबाय जोंनि सरकारा बेनो जाबाय जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि माने हिर'इक स्पिरिटआ बेनो जाबाय मा खालामखो बोरो बे 2000 माने जायनाखि 6 जायनाखि फरेस्ट डिवेलप्स एक्ट बे आयेनखौ इमप्लिमेन्ट खालाम होनना जों बुंदों बेखौ इमप्लिमेन्ट खालाम बे 2006 माने फरेस्ट राइट्स एक्टनि जायनाखि माने धारा बे धारा बादि इसिबां नन ट्राइबेल मानसिफोर दं बाहेरानिफ्राय हाबनानै थानाय बिसोरखौ माने इभिक्सन खालामहर होखारहर जों बेखौ बुंदों आरो बर' फिसाफोर बे जायगानि थागिबि फिसा 6 शेड्युलआ जोंनिनो बे जायगानि जों फिसा हाग्रा बंग्रा थाहैबाय सोरबा बेखौ नोङो एडजास्ट खालाम सोरखौबा बेखौ होखारनाय बाथ्रा बुंबाय थायो बेखौ सिगिबाय थायो 2006 सिम बर'फ्रा जायफ्रा दंखायो थाबाय थानो हो ओमफ्राय सोरबा जुदि बिदि बाहेरा जुदि सोरबा दंब्ला बेखौ एडजास्ट खालाम 2010 सिम नोंसोर थानो हो जेरावखि गैयाबो हाग्रायावनो थानो हो जोंहा खुनु लस जाया जों बे बाथ्राखौ बुंबाय थादों फरेस्ट डिपार्टमेन्टजों रायलायबाय थादों जोङो खालि बर'खौ टारगेट खालामबाय थायो बर'खौ टारगेट खालामबाय थायो बर' फिसासो दंफां दानो बर' फिसासो हाग्रा एवो बर' फिसासो बे रायमना माबाखौ नेसनेल पार्कखौ सिफायो बे गासैबो माने बर' फिसानि दायजोब खिन्थु गुबुनफ्रा जे माने रायमना नेसनेल पार्क माबा नेसनेल पार्कनि सिफायजोब्बाय हाग्रानि माबा सिफायजोब्बाय बेखौ नोजोर होआ गावजों गावबा बिराद मोसा मालायजोंबा दाउसा हिर' बे गावजों दिनै दा EMनि बाथ्रा बुंनाय खोनादों माबा गावलायदों होनना बुंदों हरखरि गावखौ डिफेन्ड खालामनानै गावलायदों जोंना फरेस्टनि EMआ गावलायदों होनना बुंबाय लासिं सिं बे एखेबारे फरेस्ट डिपार्टमेन्टनि माने माबाखौ दायखौ दोनखोमानो थाखाय बे बुंबाय आरोखि बे जे डिफेन्ड खालामनो थाखाय बुंदों बियो गावसोरनि दायखौ डिफेन्ड खालामनो थाखाय गावसोर बासायनो थाखाय बुंदों बेखौ माने मिथिगौ गावसोर मिथिखागौ जों बयबो मिथिलायगौ जे रावबो बर' फिसाफ्रा बिदि गावलायनाय रावबो मेन्टेलिटि गैया रावबो बे रोखोम साहस गैया बेखौ मिथिगौ बिदि मिथिसेयावबो दिनै गावसोरनि दायखौ दोनखोमानो थाखाय दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टआ EMआ जोंना बुंबाय माने गावलायदों आरोखि एनकाउन्टार जालाया गावथारजादों होनबाय लासिंसिं जोंनि EMफ्रा जोंनि लिडारफ्रा बे रोखोम गावजों गाव बानायलायनानै गाज्रि खामानि मावनानै एनकाउन्टाराव थैदों होनलायनाय बिराद लासिंसिंथार आरोखि बे संग्रामनि जाय नेताफोर संग्राम नेताफोरनि खुगायाव समायनाङा आरो जायफ्रा बिटिसि माने काउन्सिल सालायगासिनो दं एथ' खस्थ'जों मोननाय थै गारनानै मोननाय गुबुन सेक्रिफाइस खालामनानै मोननाय बे सेक्रिफाइस खालामनाय बिटिसिआव जिरायनाय मानसिफोरा बेबायदि गावनि फिसाफोरखौ फेब्रिकेट खालामनानै बानायनानै नंखाय स्ट'रि बानायनानै दायनिगिरि खालामनानै बिदि एखेबारे मोनसे ब्रुटाल किलिंस कल्ड ब्लाडेड मार्डार बे खालामनायखौ जास्टिफाइ खालामनाङा बेखौ निन्दायै धिक्कार खालामो जों